जोंनि दुखु सुखु समाव सहाय खालामनो हायाबा जोंनो बेबायदि नेताखौ सोलायनांगौनि जानानै फैबाय मानगोनां रायजोफोर। दिनै जोङो एनडिए जाय जयन्तखौथ' बे सिडली समस्तियावल' मिथिगौ, बिनि फिला बे सिडली समस्तियाव। नाथाय खामथासारा जाय बिटिसिनि डिपुटि चिफ जादों बिथाङा नैबे बड'लेण्ड ओनसोलाव बिथांखौ सिनायै रावबो गैया। बेनिखायनो जोङो साननांगोन जोंनि मोजां गाज्रिनि थाखाय जायनाखि जोंनि गिबिसिन 15 बोसोर मावलांनानै थाखानाय बिथांखौ दिल्लीयावबो आरो बे आसाम स्टेटआवबो आरो बड'लेण्डआवबो गासिबो मिथिगौ। बेनिखायनो आङो खावलायनो सानदों गासैबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरखौ नैबे समा जोङो अलखद सम, माने बियो मोनसे जोंनि इलेक्शननि बा भटनि मोनसे गोख्रों जांख्रिथाय। बे जांख्रिथाया गासैबो रायजो राजा आइ आफानि आसि बिमायावनो दङ। बेनिखायनो आं खावलायबाय मानगोनां रायजोफोर फैबाय थानाय समाव 7 थारिख जाय समाव जोंहा भट जागोन बे समाव दहायसो सार खावलायनाय बायदियैनो साफ्रोमबो रायजो राजाया फेलें खालामाजासे नांगोलनि सावगारियाव भट होनानै देरहासार होयो, बेखौनो आं खावलायबाय। दा आङो एबसुआव थाबोनानै जेरैबायदि जोङो बे ओनसोलखौ बे जोंनि जायगायाव जोङो नुबोदोंमोन। जेब्ला एनडिपिनि संग्राम जाबोनायाव जोंनाव सासे आफादाव मा नाम होनोमोन आं मिथिया, बिथांनि नामा दारिया होनोमोन आफादाव। बिथांखौनो दागगारि हिसाबै फार्स्ट आर्मिफ्रा गावथारदों जोंनि बै 3 नम्बर सनापुराव। बेखौ गावथारखांनायनि उनाव अमाखौ जेरै बुथारखांनानै आथिङाव हमनानै बुद्रुबोयो बेबायदि खास्रि बिस्रि आथिङाव हमनानै बुद्रुबोनानै बै दागगारिनि बै बर्डार सेर लामासिम बुद्रुबोनानै गावसिनि गारियाव सोनानै लांदों मानगोनां रायजोफोर। दिनै बिथांमोननि जिउ जारिमिनखौ खोनायोबा जोङो गोसोखाङोबा गाबनो ओंखारो। बिनि उनाव जोंनाव बै आमबारियाव सानै फंबाय एनडिपिखौ गावथारदों। बिथांमोननि मुंखौ आं मिथियामोन, बिथांमोनखौ होसो होसो माइबारियाव गावथारदों। जोंनि दागगारि ओनसोलाव गोबां जादों बेबायदिनो बेयाव बिथां अमा राजा होनोमोन आरो अबिनाश बिथांमोनखौ गावथारनानै बै देबादाङि हाग्रायाव गावथारनानै बेबायदिनो थेलायाव एकदम आथिं लावहाबलायनाय बेबायदिनो लानानै नारबोनानै थानासिम लाबोनाय जादों मानगोनां रायजोफोर। दा जोंनाव सासे बिपिएफनि गोख्रों मावथि दङमोन। जोङो जाय बिथांजों लोगोसे जोङो बे ओनसोलाव फुटबल गेलेयोमोन। गासैबो जोंनि लोगोफोरनि गेजेराव बिथाङा सासे गेलेनानै जोंजों लोगोसेयैनो बिपिएफ हान्जानि जानानै खामानि मावोमोन। बिथांखौबो नायगार नायगार गावथारदों। बिथांनि नामा इसाक नार्जारिमोन। जोंनाव बिनि उनाव जोंहा बिदा गेदेर गलदं होननाय दङमोन, जायनाखि बिथाङा बे एनडिपि जेब्ला दङमोन बिथांमोननिनो हान्जानि जानानै गोबां खामानि मावदोंमोन। बिथांखौबो नायगार नायगार जोंनि बे दागगारियावनो गावथारलांदों। दिनैसिम बिथांमोना रुंसारिनि मुङाव मोननांगौमोन, दिनै थाइसेबो गैया मानगोनां रायजोफोर। बिथांमोननि न'खरा खोब दुखुआव दङ। दिनैसिम जेबो सहाय गैया, बिथांमोननि लिस्टआनो गैया। एबसुआव 1988 मायथाइयाव सालबारिनिमोन बिथांनिया जुनास बसुमतारीमोन। बिथांखौ गिबिसिन जोंनि रानिखाथा ओनसोलाव आसाम राइफल जायनाखि जसि होननाय मेजर दंमोन बिथाङा गावथारदोंमोन। बिथाङानो फार्स्ट। बिथांखौ गावथारनायनि उनाव बिथांनि सार्टिफिकेटखौ एबसुनि जायनाखि बड'फा उपेन्द्रनाथ होनदोंमोन बिथाङानो बिनि सार्टिफिकेटखौ लिरनानै होदोंमोन मानगोनां रायजोफोर। दिनै बिथांनि नामाव आइवाइ न'आनो दासिमबो कमप्लिट गैया। दिनै बिथांनि नामाव अनसुंथाइ जेबो गैया मानगोनां रायजोफोर। दिनै बिथांमोनहा रुंसारिनि थाइसेबो रां मोनाखै। दिनै सेथि लिस्टआव फैबाय, सेकेन्ड लिस्टआव फैबाय होनो जेबो गैया मानगोनां रायजोफोर। दिनै बिदिबा जोंनि आन्दालन खालामनाया मा जाखो? दिनै बेबायदिनो रुंसारि जालांनाय आइ आफा बिदा फंबाय गासैबो एनडिपि एबसुनि बिथांमोना मा मोनखो? बिनि सायाव जोंखौ थगायदों होनबा दिनै एबसुनि नेता जायनाखि प्रमद बर' बिथांनि थगायनायावनो बे गासिबो गोदाव सोराव जाजोब्बाय मानगोनां रायजोफोर। बेनिखायनो जोङो दुखु मोनदों। एबसुआव थाबोनानै जोङो जेरैबायदि मावबोदोंमोन बिथांजोंनो जों थाबोनानै मावबोदोंमोन।
नाथाय बिथांनि मावनायखौ जों नुफैबाय बिथाङा जेब्ला एबसुआव थानानै हाबा मावदोंमोन बिथाङाथ' न' बाङानो गैखायामोन बिहाव बिखुनजोनि न'आवसो थायोमोन जयन्तनि न'खौ जोङो नुयो न' गंसेल' बिमा बिफानिफ्राय जुदा जानानै आलादा दंमोन फेरेंगानि न'खौ जों नायबाय न'आनो गैयामोन बिथांनि हाखौ सुग्रीब बिथाङा बायदोंमोन नाथाय सुग्रीब बिथाङा थैनानै थांबाय बिथाङा जेब्ला इलेक्शनाव फैयो बिथाङा बेनो हाखौ दान होननानै हगारफिननानै होदोंमोन फेरेंगानो नायदो दिनै बिथांमोननि न'आ बाउन्डारि बेसेबांबा गिदिर गिदिर वाल जाबाय बेसेबांबा लहानि गिदिर गेट जाबाय दिनै रायजो राजानि थाखाखौ बिथांमोना बेबायदिनो जाजोबबाय मानगोनां रायजोफोर दिनै सोर डेभेलप जाखो एनडिबि बिदा फंबायफोरखौथ' साख्रि होनांगौमोन दिनै जोङो लुगैदोंमोन गावथारजानाय न'खरनि रुंसारि न'खरनिफ्राय सोरबा सासेखौ पियनफोर होनांगौमोन दिनै बेबायदिबो गैया मानगोनां रायजोफोर बिनि देरसिन दुखु आरो जोंनाव मा थाबावनो बेनिखायनो आङो खावलायदों मानगोनां रायजोफोर बिसोरखौ जोङो लाइ होबाय थानायनि सम गैला जोङो बिसोरखौ फोजोबनायनिसो सम फैबाय मानगोनां रायजोफोर नाथाय फोजोबनाया माबोरै बेखौ जोङो साननांगोन जोङो बुलायनानै नङा नांलायनानै नङा मानगोनां रायजोफोर नै बेबायदि सम फैनायाव जोङो गोग्गो गावनि गोसो गोरबोजों साननानै जोङो फेलें खालामाजासिनो थन्न थन्न थांनानै जोङो नांगोलनि सावगारियाव भट होनानै बिथांनि जेननायखौ जों खालामनो हायो आरो जोङो बिपिएफ हान्जाखौ देरहाहोनानै खाम्फा सारखौ जों जयजुक्त खालामनानै दिल्ली बायदियाव माने जोंनि मोजां गाज्रिनि थाखाय बुंहैनो हायो बेखौनो आङो खावलायबाय गोलाव खालामाजासेनो आंहा गोबां स्पिच होनायनि पावार गैया आङो गोबां रोंगौथि गैया बेनिखायनो आं निमाहा बियो मानगोनां रायजोफोर बेखिनिखौनो गोलाव खालामाजासेनो फिन आरोबाव मानिजाथाव आलासि नुजाफैनाय आरो बे मेलाव नुजानाय गासैबो बिदा फंबाय गासै रायजो राजानिसिम गिदिरफोरनिसिम खुलुमनाय आरो उन्दैफोरनिसिम अननाय सिबिनायखौ जासिनानै आंनि नैबे सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।